गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ समाज सिबियारि चन्दन बाले बसुमतारिया जोलुर जार्सि इजार रानना होदों। समाज सिबियारि चन्दन बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोबां जोलुर हानजानो फुटबल जार्सि इजार राननानै होबोदों। 2 नभेम्बराव अदेबानि दिनै बिथाङा गसाइगाव महकुमानि सिंगिमारि रंगिना क्लाब कामलाइबिनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनायाव मोनब्रै जोलुर हानजानो फुटबल जार्सि इजार राननानै होदों। बिथाङा लाइमोनफोरखौ फेग्रा बेसादफोरनिफ्राय गोजानाव थानानै फरायनाय आरो गेलेनाय बिथिङाव गोसो होनो खावलायदों। आथिखालाव गेलेनायजोंबो हारि हादरनि मुंजों लोगोसे गावखौ दानानै लानो हायो। जोबोद दुखुनि खौरां, मैदेरजों सौग्रावनानै सासे बर' लाइमोननि जिउ खहा। थांनाय 1 नभेम्बर हरनि 12 रिंगायाव सारिदुवा रेन्जनि सिङाव थानाय नामेरि हाग्रामानि साखाथियाव थानाय सामलगा गामिनि प्रफुल्ल मेसनि फिसाज्ला दिपेन मेसआ मेला नायनानै गावनि लोगोखौ न'आव दोननानै दाहारि खाथिनिफ्राय सामलगा गामिसिम न'फारसे फैफिननाय समावनो मैदेरजों मोखांजों मोखां सौग्रावो आरो मैदेरा 18 बोसोर बैसोनि दिपेन मेसखौ जायगायावनो गाथना गालाङो। दिपेन मेसनि रुंसारि जानायाव ओनसोलजों लोगोसे न'खराव हाजासे दुखुनि मोदै बोहैदों। हाग्रा होबथाग्रा एनजिअ ना हाग्रा दानस्रांग्रा एनजिअ? ओनसोलनि रायजो राजा आरो एनजिअनि गेजेराव नारानाथार। हाग्रानिफ्राय एनजिअनि सुबुंफ्रा आयेन बेरेखा दंफां लाबोनाय समाव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जादों। हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां खाना लाबोनाया बे समाव गोदान बाथ्रा नङा। दंफां दाननायखौ होबथानो दाफुंदोंमोन एनजिअ। नाथाय बे एनजिअआनो दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय गोबोरखि हाग्रा फारसेनिफ्राय आयेन बेरेखा दंफां दानना लाबोदों होनना ओनसोलनि रायजो राजा आरो अरन एनजिअआ अजद होदों। बिथांमोना होबथानो नाजानाय समाव सान्तिपुर ओनसोलनि नाकेदारियाव नारानाथा जायो। बेनि उनाव गासै गं 8थासो ट्रेक्टरजों लाबोनाय दंफांखौ सान्तिपुर हाग्रानि बिट मावख'आव लाबोनाय जायो। खौरां बिजोङाव अरन एनजिअ आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिजों दाजानाय एनजिअआ बिदि दंफां दानना लाबोनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों आरो सरकारनिसिमबो होबथानो खावलायो। लोगोसे जिल्ला बेंगिरि आरो सिएसटिनोबो गोसोखांलाय होनाय जागोन होननानै फोरमायबावो। सिंगिमारि रंगिना क्लाब कामलाइबिनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिंगिमारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। लाइमोनफोरखौ जौगाखां होनांगौखौ नोजोर होनानै ओनसोलनि गासै मोनसे जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे जोलुर बादायलायनायाव एमएलए जिरन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ चन्द्रपारानि गलादारिफ्रा साबायखर बावहोदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे थानाय चन्द्रपारा हाथाइसालियाव स्ट्रिप लाइटनि राहा खालामनानै होनायाव गोजोननाय फोरमायदों हाथाइसालिनि गलादार आरो रायजो राजाफ्रा। बेजों लोगोसेनो चन्द्रपारा हाथाइसालिखौ जौगाखांहोनांगौनि सायाव खामानि मावनो थाखायबो खावलायदों गलादार आरो रायजो राजाफ्रा। मख'जाथावदि चन्द्रपारा हाथाइसालिनि अनगायैबो बानेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, थावलिगुरि लामा, अन्थाइ गोलाव दिमोलगाव लामा गासै मोनद' गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बे स्ट्रिप लाइटनि राहा खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां, एलिसा बसुमतारिनि आंगो बिफाया बे बुहुमाव गैलिया। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि एलिसा बर'नि जोनोमगिरि बिफा दिपेन बर'आ 53 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जाबाय। उदालगुरि जिल्लानि फेरगाव महिलापारा गामिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि महरै बयजोंबो मिथिजानाय एलिसा बर'नि जोनोमगिरि बिफा दिपेन बर'आ दिनै फुंनि 8:30 रिंगायाव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै जेएमसिएचआव फाहामथाय लाबाय दंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, दिपेन बर' बिथाङा दिनै फुंनि 8:30 रिंगायाव न'खरनि बिसि आरो फिसाजोखौ गोसोआव दावदाव होनानै जोबथा हां हगारो। एलिसा बर'नि जोनोमगिरि बिफा दिपेन बर' बिथांनि रुंसारि जानायाव फेरगाव जिल्ला बिसानिफ्राय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सनितपुर बिसनाथनि गं 4 गामिखौ बिटिआरनि उदालगुरि जिल्लायाव सोसनबाय। बर'नि सिनायथि थामोन्था आरो रैखाथिखौ गोजोर खालामनो आरो थाखानाय बिटिआरनि सिमाखौ सानजाहा आरो खोलाहा बारायनांगौनि सार्थखौ लानानै
आबसु एनडिएफबि पिआरएसडि आरो इउबिपिआव जथाय थांनाय 22 जानुवारि 2020 खालाराव बिटिआर मुङै बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे गोजोन गोरोबथानिनो 3.1 दफा बायदियै एबसुनि नारसिननायाव दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गासै गं 40 गामिफोरखौ उदालगुरि जिल्लायाव सोसननायखौ आसामनि रायजो बेंगिरि गभर्नरआ सागान होबाय। गामि सोसननाय एबसुजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि देरहासारनाय आरो बे गोरोबथानि बेसेबा गेदेर जाफुंसारनाय देरहासारनाय। मोनसे समाव जि फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावदोंमोन, बे फरायसालिखौ उनसंना फरायसाफोरजों नुजाथि हैदों बिटिआरनि एमसिएलए माधव चन्द्र सेत्रीया। चिरां जिल्ला गुरुबासानि थागिबि बिटिआरनि एमसिएलए माधव चन्द्र सेत्रीया गुरुबासा ओइचएस फरायसालियाव नुजाथि हैनानै फरायसा फरायसुलिफोरनो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव थुलुंगाखां बिबुंथि होदों। समाज बेरेखानि हेंथायै काजलगाव दालाइ एबसुआ काजलगाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै सांग्रांथिनि हानजा सुरदों। गोग्गो समाज दानायनि नोजोरजों ड्राग्स जौ जुवा निसा बेसाद बाहायनाय, फुजा मेलायाव खेला होनाय, निसा बेसाद फाननाय, खोमसि फोथायनाय, उन्दै बैसोआव बाइक सालायथिंनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदि समाज बेरेखा हाबाफारिनि हेंथायै आथिंजों हानजा सुरो काजलगाव दालाइ एबसुनि बानजायनायाव काजलगाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै। बे हानजा सुनाय हाबाफारिखौनो बेखेवनानै होफैयो चिरां जिल्ला एबसुनि लाथ' नेहाथारि जयेन बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै समाज सांग्रांथिनि बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। शरद पाठकआ नंखाय बानसावनायनि सायाव सालबारि जिल्ला बिपिएफ दोलोनि खौरां मेल। माब्लानिफ्राय बिपिएफ एसामिस सेल जाखो? सोंथि शरद पाठकनाव। गावखौनो मिरु एसामिस बिपिएफ सेलनि गाहाय नेतारि होननानै बुंनानै लादों शरद पाठकआ। दिनैसिम बिपिएफ दोलोनि बिपिएफ एसामिस सेल दानाय जायाखै। शरद पाठकआ सिगां बिपिएफ दोलो दंमोनब्लाबो जेबो बिबान गैयामोन। मैया बुधबारखालि खौरां मेल लानानै शरद पाठकआ बिपिएफ दोलोनि मिरु एसामिस बिपिएफ सेलनि गाहाय नेतारि होननानै गावखौनो बुंनानै लानायनि सायाव दिनै खेंफोरथि होदों सालबारि जिल्लानि आइसि आफादगिरि कनिन्द्र ब्रह्म बिथाङा। शरद पाठकआ मैया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि गावसिनाव अना बर' एसामिस सेल दंमोन होननानै बुंना लादों, नाथाय दिनैसिम बिपिएफ दोलोनाव एसामिस सेल गैया होननानै रोखा खालामदों सालबारि जिल्लानि बिपिएफ दोलोनि आइसि आफादगिरि कनिन्द्र ब्रह्म बिथाङा। बिपिएफ दोलोआ गावनो गाव जयनिं होयो होननायनि सायावबो खेंफोरथि होदों बिथाङा। बिनि थाखाय दिनै खौरां मेलनि गेजेरजों नंखाय फोसावनायनि थाखाय शरद पाठकनि सायाव एफआइआर होनाय जासिगोन होननानै बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।